खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ थारैनो बिटिसिआव मा जानो थांगासिनो दं। गुबुन जायगायावसो खोनानो मोनोमोन इनायै बुथारनाय जाथाय, खोनानो मोनोमोन होसो होसो खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाय, नाथाय सोमजिदों बे खेबाव बिटिसिआवनो क'क्राझार जिल्लानि कारिगाव पुलिस आउटपस्टनि सिङाव गिख्रंथाव बुथारनाय जाथाय। मिथिनो मोनदों नेशनेल हाइवेनि साहा थांनाय मानसिं रड गौरीनगराव आदिबासीफोरा थांनाय सानखालि स्कर्पिय' गारिखौ सावना सेवहांगार खालामो आरो टिपकाय बाजबारि गामिनि सिखना जोहोलाव राजा बिस्मित मुंनि बर' सुबुंखौ होसो होसो बुथारनाय जाथाया ओनसोल नाङैनो गिखांनाय थासारि आरो मोनसे सोंखारजाथाव जाथाय सोमजिदों। क'क्राझार जिल्लानि कारिगावनि साहा फारसे आवदाङाव मोनसे जाथायाव सासे बर' सुबुंनि जिउ खहा जानाय जाथाया बर' समाजाव एबा बर' ओनसोलाव मोनसे थासारि लानानै फैदों। जाथायाव जिउ खहा जानाय सुबुंखौ क'क्राझार जिल्ला टिपकाय बाजबारि ओनसोलनि राजा बिस्मित मुं होननानै सिनायथि मोननाय जादों, जेराव मोसौ सिखावनि सन्देह होननानै एबा मोसौ सिखाव होननानै आदिबासी हारिनि सुबुंफोरा होसो होसो बुनानै बुथारदों। सासे सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे गुबुन साब्रै बर' सुबुंफोरा जोखोम जादों। लोगोसे गंसे स्कर्पिय' गारिखौ सावनानै सेवहांगार खालामो। बेराफारसेथिं बेबायदि इनाय आरो दुखुनांथाव जाथायखौ लानानै क'क्राझार जनजाति बिधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारिया कन्ट्राक्टर बरन्दा बसुमतारीनि बिजामादै सिखना जोहोलाव राजा बिस्मितखौ होसो होसो बेबायदि बुथारनाय जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ आयेननि गेजेरजों गोख्रों साजा होनो दाबि खालामदों आरो थासारिनि सायाव सांग्रां जानो पुलिस खुंथायखौ खावलायदों एमएलए लरेन्स इस्लारिया। दा बे समाव बिटिसि खुंथाया बेनि सायाव मा राहा लागोन बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। सानथामनि हाबाफारिजों उत्तर प्रदेश आयेन आफादा इउपि बिधान भवन लखनौआव 19 जानुवारि कालारनिफ्राय 21 जानुवारि 2026 कालारसिम खुंजानाय 86थि दुलाराय भारत जथुम सामलायग्रा मावख'गिरि जथुम्मायाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया बाहागो लादों। मख'जाथावदि बे जथुम्माया जोंनि हादोर आयेन खान्थियारि दोरों आरो सुबुंखान्थिनि बेसेनथिखौ गोख्रों खालामनायनि सायाव सावरायनो थाखाय मोनसे गोनांथार जौसां होयो। जथुम्मानि बेखेवनाय हाबाफारियाव उत्तर प्रदेशनि मानगोनां रायजो बेंगिरि आनंदीबेन पाटेल आरो मानगोनां लकसभानि बुंथिगिरि ओम बिरलाया नुजाथियो। उत्तर प्रदेश आयेन आफादनि मानगोनां बुंथिगिरि सतीश महाना बिथाङाबो बराय बिबुंथि लाखियो। बिटिसि सोरखारा 5 कौटि रांनि बाजेटजों बिर सिलागां गोसोखांथि मिनि स्टेडियाम लुनायनि अन्थाइ खाम्फा गायसनदों। प्रमद बर'आ जाब्लाबो जास्लाबलांनो हायै माखासे थाखा थालांनायजों जों बानायगासिनो दं बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया। बिटिसिआव गुबुन गुबुन हारिनि गोसोखांथाव दैदेनगिरिफोरनि मुसुखाजों लोगोसेनो गोसोखांथि नेरसोन बानायगोन। पर्बतजरानि टिपकायाव 30 कौटि रांनि बाजेटजों गुरुदेव कालीचरण ब्रह्म गोसोखां न'ब्लां लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनबाय। हाबाफारियाव हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय सानखालि बाहागो लादों। थांनाय बावैसो सान सिगाङाव एसएससि आनजादनि फिथाइ बायदियै गोबां लाइमोनफ्रा एसएससि आनजादाव उथ्रिसार जानो हादों। बेबायदिनो रौतानि 4 नं धनस्रीनि 2 लाइमोना एसएससि आनजादाव उथ्रिसार जानो हादों। बावैसो फोसावजानाय एसएससि आनजादाव उथ्रिसार जानानै सिआरपिएफआव थिसनथाइ मोननो हादों। गामि सेनिनो बिनायसा बर' आरो लक्ष्मी बर'आ बेबायदि जाफुंसारनायाव ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोजोननाय फोरमायदों। आथिखालाव बर' समाजाव मानसि गोमानाय जाथाया दिनैनि दिनाव गोदान बाथ्रा नङा। गोबां समफोरावनो हाबा जाखानाय आइजो, गथ' गथाय गोनांखा, फिसाय गोनांखा आइजोआ गोमानाय जाथायफोरा गोदान बाथ्रा नङा। बेबादिनो खेबसेयैनो गंसे न'खरनिनो बिदा फंबाय सानैनि बिसि, 2 बिजावजालिया गोमानानै दं। उदालगुरि जिल्ला भैरबखुन्द कुसुबिल गामिनि न'खर गंसेनिनो 2 बिहामजो सेबेस्टियान बसुमतारी आरो बारनाबास बसुमतारीनि बिसि माइनाव बसुमतारीजों लोगोसेनो रजे नार्जारिया थांनाय 16 जानुवारि कालारनिफ्रायनो गोमानानै दं। बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन सावगारियाव नुनाय 2 आइजोखौ सोरबाफोर बबेयावबा नुसनबायोब्ला 6901064965 मबाइल नम्बराव खिन्थाहरनो एबा फोरमायहरनो खावलायदों न'खरनि बिमा बिफा लोगोसे न'खरनि सोद्रोमाफ्रा।
समाजवादी पार्टीनि गायसनगिरि मुल्याम सिंह यादवनि दुइसिन फिसाज्ला प्रतीक यादवआ गावनि बिसि अपर्णा यादवजों फाथैलाइ बिसिनायनि बाथ्रा फोसावदों। प्रतीकआ इंस्टाग्रामाव मोनसे इमोशनेल पस्टनि गेजेरजों बे बाथ्राखौ फोरमायदों। बे पस्टआव प्रतीकआ अपर्णा यादवखौ सासे शास्त्री आइजो होननानै अजद दिखांदों आरो मोनसे गोख्रों अजद होदों दि बावैसो बे पस्टआ ससियेल मिडिया आरो राजखान्थियारि बिथिङाव गोबां नोजोर बोहोदों। मख'नो गोनां दि जेराव अपर्णाआ बेनि नखरनि सोमोन्दोखौ गाज्रि खालामदों होननानै बिथाङा लिरदों आरो बेनिखायनो बेजों बेबादि सोमोन्दोखौ जेसेबां हायो आं थाबनो फोजोबनो लुबैयो होननानै बिथाङा फोरमायदों। बिथाङा अजद होबावनाय बायदिब्ला अपर्णाया खालि मुंदांखा आरो गोहो मोननो गोसो जायो, गावनि गोसोआरि मोजांनि थाखाय जेबो साननांगौ गैया। पस्टआव प्रतीकआ बेखौबो फोरमायदों दि बियो माब्लाबाबो बेफोरबादि दुथां आत्माजों मोगा-मोगि जाफेराखैमोन। अपर्णाजों जुलि जानाया बिनि खाफाल गाज्रि। फारसेथिं बे पस्टआ राजखान्थियारि बिथिंफोराव दान्थे-बिदान्थे सोमजिहोनाय समावनो अपर्णा यादवनि गावारि हेफाजाबगिरि हिमांशु रयआ मोनसे बिबुंथि होदों, जेराव बिथाङा बुंदों प्रतीक यादव आरो अपर्णा वैसआ 2011 मायथाइयावनो जुलि जादोंमोन। हाबानि उनाव अपर्णा यादवआ राजखान्थियाव सांग्रां जादोंमोन आरो 2022 मायथाइनिफ्रायनो यादव नखरनि गेजेराव माखासे इसिङारि दावराव-दावसि जानायनि खौरां मोननाय जादोंमोन। बेनि सिगां अपर्णा यादवआ नखरनि गेजेराव नासयनायनि अजद दिखांदोंमोन। सम सम ससियेल मिडियानि गेजेरजों स'सियलिस्ट पार्टीनि आफादगिरि अखिलेश यादवखौ जंखायदोंमोन। प्रतीक यादवनि इंस्टाग्रामाव पस्टआ ससियेल मिडियायाव भाइरेल जादों, जायनि जाहोनाव बे सोमोन्दोआ नेमखान्थि बायदियै जोबलांनो हमदों होननानै सानखांनाय जादों। नाथाय अपर्णा यादवआ दासिम जेबो बिबुंथि खालामाखै। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 21थि आरो मुसलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 56थि थान्दै जखनथाइखौ साननैनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों 18 आरो 19 जानुवारि 2026 खालाराव बाक्सा जिल्ला गेवलां मुसलपुराव खुंफुंनाय जालाङो, जेराव बे हाबाफारिनिनो बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि नन्देश्वर बसुमतारिनि दैदेननाय गेवलां मेलखौ बेखेवनानै होदोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि आगुनि आफादगिरि आरो दानि आसाम सोरखारनि मानगोनां केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा मेलावनो गाहाय आलासि महरै बाहागो लानायजों लोगोसेनो जाखांफुनाय बर'नि लिरगिरि दाउफ्रि लाबारिनि सुंद' सल' आगानबादि बिजाबखौ बेखेवनानै होयो। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गेवलां मेलाव बिबुंथिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा जेबो कमप्रमाइज खालामाजासे माहारिनि हाबा मावलांबाय थागोनखौ रोखायै फोरमायो। बेराफारसेथिं हाबाफारियावनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बोसोनगिरि बि सोमखोर बसुमतारि लोगोसे लोगो आफादगिरि उमेश दैमारि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। चीन हादोरनि खौरां बिजों चाइना डेइलियाव 10,000निबो बांसिन मोसाखावरिफोरनि बर'नि बाहागो लानायाव सोरजिजानाय बागुरुम्बा दोहौनि जारिमिनारि बुब्लिया सेबखांजादों, जेराव बिथांमोननि चाइना डेइली पस्टआव फोसावजानायखौ नुनो मोन्दों। 10,000निबो बांसिन मोसाखावरिफोरनि बाहागो लानायाव खुंफुंजानाय बागुरुम्बा दोहौआ भारत हादोरजों लोगोसेनो बायजो हादोरावबो मिथिसार जानो हादों। थांनाय 12 जानुवारि खालाराव बर'नि आंगो सिनायथि बागुरुम्बाया थारैनो जारिमिन सोरजिनो हादों। नगाव जिल्लानि बेबेजिया ओनसोलाव थांनाय मोनायाव बरकलानि लालुं गामिनि गावनि न'आवनो 10थि थाखोआव फरायबाय थानाय सासे फरायसुलिया रुंसारि जादों। मख'नो गोनांदि सुनिल बरदलै आरो मालती बरदलैनि सासेल' फिसाजो मौसुमी बरदलैया हरखाब आरो दुखुनांथावै जिउ खहा जायो। बे समाव जिउ खहा जानायनि थाखाय ग्रेटार बरकलायाव दुखुनि साया लाबोदों। खौरां मोननाय बायदिब्ला बरकला जौसिन गेजेर फरायसालिनि 10थि थाखोनि फरायसुलि आरो गोजौ फरायसालि नागारनाय आनजादनि बिजाथि मौसुमी बरदलैया थांनाय माखासे साननिफ्रायनो बिखानि बेरामजों भुगिनांगासिनो दंमोन। दुखुनांथावै देहा फाहामथाय मोनैनि थाखाय मैया हरखाबै गावनि न'आवनो रुंसारि जालाङो। जायगानि सुबुंफोरा मैया खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदोंदि राजखान्थियारि जेंनाजों जुजिनो गोनां जानाय मौसुमीया थैनायसिम थोजासे फाहामथाय मोनाखैमोन, जायनि जाहोनाव सासे रोंगौथि गोनां फरायसाया हरखाब थैनो गोनां जादोंमोन। रुंसारि जानाय फरायसाया गावनि बिमा आरो बिफाखौ नागारनानै थाङो। मख'नो गोनांदि मौसुमीया रुंसारि जानायाव गासै बरकला ओनसोलावनो दुखुनि दोहौ लाबोदों। बिथाङा फरायबाय थानाय बरकला गोजौ गेजेर आरो फरायसालिजों लोगोसेनो गुबुन गुबुन आफाद आरो फसंथानफोरा बिथांनि रुंसारि जानायखौ दुखु मोननाय फोरमायदों। जारिमिनगिरि हिराचरण नार्जीनारिखौ सिनसुला बान्थानि थाखाय सायख'दों। थागिबि हारिनि जारिमिन आरो हारिमुखौ बिजिरसंनाय आरो संरैखा खालामनायनि फारसे गोबाव समनिफ्रायनो बिहोमा होनायनि थाखाय बिथांखौ बे बान्थानि थाखाय सायख'नाय जादों।
बिथाङा बे बान्थाखौ मोननो हानाय 6थि सुबुं। हिराचरण नार्जीनारि बिथांनि न'आ सोनाब बंग'नि आलिपुरदुवार जिल्लानि लालेश्वरगुरि गामियाव। आथिखालाव बिथाङा कलकातायाव थायो। बिथांनि सिगां सिनसुला बान्थाखौ जगन्नाथ बिश्वआ 1987, सुनील पाल 1988, तुषार प्रधान 1996, सुभाष चन्द्र तालुकदार 2003 आरो बिमल स्तपआ 2019 मायथाइयाव मोनदोंमोन। बान्थाखौ आलिपुरदुवारनि सिद' कान्ह कलेजनि मोनसे हाबाफारियाव बिथांनो फैगौ 9 फेब्रुवारि खालाराव होनाय जागोन। हिराचरण नार्जीनारि बिथांनि गिबि बिजिरसं बिजाबा जादों इन सार्च अफ आइडेन्टिटी द मेस। बे बिजाबखौ 1985 मायथाइयावनो बिथाङा दिहुननाय जादोंमोन। नेपालाव बिसायख'थिनि बोथोर। जोबोद गुसु बोथोरनि गेजेरावबो हादोराव बिसायख'थिनि फोसावदिंनाया सोलिगासिनो थानायनि जाहोनाव राजखान्थियारि रंजानायखौ बांहोगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। 5 मार्च खालाराव जानो गोनां सरासनस्रा बिसायख'थिनि थाखाय गोदानै मिथिनो मोननाय बायदिब्ला 3 राजखान्थि दोलोआ गाहाय मन्थ्रिनि मासिनि थाखाय गाव गावनि बिजाथिफोरखौ फोसावबाय। हादोरनि देरसिन दोलो कमिउनिस्ट पार्टी अफ नेपालआ गाहाय मन्थ्रि महरै बारग' गाहाय मन्थ्रि के.पी. शर्मा ओलीखौ गावनि बिजाथि महरै फोसावबाय। गुबुन फारसेथिं नेपालनि गोजामसिन दोलो नेपाली कंग्रेसआ गोदानै दाजानाय राष्ट्रीय स्वतन्त्र पार्टीआ 50 बोसोर बैसोनि गाहाय मन्थ्रिनि बिजाथिखौ फोसावदों। गुबुन फारसेथिं थांनाय सप्तायाव 45 बोसोर बैसोनि गगन थापाखौ नेपाली कंग्रेसनि आफादगिरि महरै सायख'नाय जादोंमोन। बिसायख'थि जाखांनायनि उनावनो पार्टीनि लेङाइ आफादगिरि बिश्व प्रकाश शर्माया थापाखौ गाहाय मन्थ्रिनि बिजाथि महरै सायख'गोन होननानै फोसावनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि थांनाय सेप्तेम्बर दानाव जेनजेट सोमावसारनायनि उनाव नेपालनि सोरखारा सोलाय-सोल' जादोंमोन। रोजा रोजा रागा जोंखांनाय लाइमोनफ्रा एबा सोमावसारगिरिफ्रा काठमान्डुआव गोबां बुफाय-बुसि खालामदोंमोन, जेराव नेपालाव थानाय काठमान्डुनि पार्लियामेन्टखौ गोबां सुबुंफोर एबा सोमावसारगिरिफ्रा अर सावनानै सेवहांगार खालामदोंमोन, जायनि जाहोनाव बै समनि गाहाय मन्थ्रि ओलीखौ मिलिटारि हेलिकप्टारजों गोजान जायगायाव लांनो गोनां जादोंमोन। बिटिसिनि बारग' चिफ प्रमद बर'आ जाब्लाबो जास्लाबलांनो हायै थाखाजों जों खामानिखौ मावफुंगासिनो दं होननानै बुंदों हाग्रामा महिलारिया। बे समाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया माखासे बाथ्राफोरखौ खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिदों। आसाम फिजिकेल एकाडेमियाव सोलोंथाइ लानानै साख्रि मोननो हानाय 6 लाइमोनखौ दिनै गाजा-गोमजायै बरायदों। गसाइगावनि आमलाइगुरियाव थानाय आसाम फिजिकेल एकाडेमिनि फिन गेदेरथार जाफुंसारनाय। आसाम फिजिकेल एकाडेमियाव सोलोंथाइ लानानै साख्रि मोननो हानाय 6 बिजाथिफोरखौ दिनै गसाइगाव महकुमानि आमलाइगुरि गामियाव थानाय आसाम फिजिकेल एकाडेमियाव गाजा-गोमजायै बरायनाय हाबाफारि खुंनाय जादों। बे बरायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै गासैबो सोलोंसाफोरखौ खुसिजों रंजाखांनायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि भारतारि रौनिया बिफानाव साख्रि मावनानै आजिरा मोननाय 2 सुबुंनि गोख्रों नाजानायनि गेजेरजों गायसनजानाय बे एकाडेमियाव दिनैसिम गोबां लाइमोनफ्रा साख्रियाव थिसनथाइ मोनगासिनो दं। बेनिखायनो जाय लाइमोनफ्रा साख्रि लानो गोसो बिसोरखौ बे एकाडेमियाव फैनानै सोलोंथाइ लाफैनो खावलायहरदों एकाडेमिनि बिबानगिरिफ्रा। दान्थे-बिदान्थेयाव गोग्लैनानै थानाय चिका शर्माया रुंसारि जुबिन गार्गनि बिसिनि सायाव ससियेल मिडियानि गेजेरजों दान्थे-बिदान्थे गोनां बिबुंथि होनायनि थाखाय बिथांनि हेंथायै गरिमा शइकिया गार्गआ एफआइआर होनाय जादों। गरिमा गार्गआ मेट्र'पलिटान नोगोरनि क्राइम ब्रान्चआव एफआइआर होनायनि उनाव जुबिननि अनसायगिरिफ्राबो हेफाजाबजों बिथांनि हेंथायै गोबां एफआइआर होनो थाखाय थिरांथा लादों। जानो गोनां खैफोदखौ नोजोर होनानै सोलो गोनां चिका शर्माया ससियेल मिडियायाव जय श्री राम लिरनानै अर्जुनखौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिखौ कृष्णजों रुजुदोंमोन आरो बयजोंबो मोजां मोनजाग्रा जुबिन गार्गनि बिसि गरिमा गार्गखौबो नंखायै अजद गोनां बाथ्रा फोसावनायनि थाखाय एफआइआरखौ थिसनो। नाथाय दान्थे-बिदान्थे गोनां चिका शर्माखौ पुलिसआ माब्ला खागोन बेखौ दासिमबो मिथिनाय जायाखै। गोबां समफोरावनो जम्मु आरो काश्मीरनि माखासे ओनसोलाव उदखारि आरो भारतारि रैखाथि हान्जाजों गाग्लोबलायनाय जाथायफोरा जाबोबाय थादों। भारत आरो पाकिस्तानजों थांनाय 2025 मायथाइयाव जानाय दावहायाबो पाकिस्तानी उदखारिनि खैसारावनो जादोंमोन। बेनि अनगायैबो भारत पाकिस्तान सीमा थामहिनबा जम्मु काश्मीराव थानाय माखासे ओनसोलफोराव रैखाथि हान्जाया अपारेशन खालामबोबाय थादों। बेबायदिनो गोबां खेब उदखारि हान्जाजों गावलायनाय जाथायफोरा जाबोबाय थानाय बायदिनो फिन आरोबाव जम्मु काश्मीरनि किश्तवाड़आव रैखाथि हान्जा आरो उदखारिफोरनि गेजेराव
हिंसायारि दाङाबाजि जादों, जाय दाङाबाजियाव सा 8 भारतारि रौनियानि जवानफोरा जोखोम जादों होनना खौरां मोननाय जादों। बे दाङाबाजिया किश्तवाड़नि सनारनि गुदु हाग्रा ओनसोलाव जादोंमोन। जोखोम जानाय रौनियाफोरनि गेजेराव 3 सुबुंनि हालोदा गोब्राब होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हिंसायारि दाङाबाजिनि उनाव आर्मिया गासै ओनसोलावनो मोनसे गिदिर अपारेशनखौ जागायदोंमोन। आर्मिनि वाइल्ड नाइट कर्प्स आरो जम्मु काश्मीर पुलिस CRPFआ लोगो नांनानै रबिबारखालि बे अपारेशनखौ जागायदोंमोन आरो दासिमबो बे अपारेशना सोलिदों, जायखौ अपारेशन ट्रासी 1 मुं दोननाय जादोंमोन। गोदान खौरां मोननाय बायदिब्ला उदखारिफोरनि हान्जाया पाकिस्ताननि उदखारि आफाद जैश ए मोहम्मदजों सोमोन्दो थानो हागौ होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि भारतारि रौनियानि अपारेशनाव उदखारिफ्रा हरखाबै रौनियाफोरनि फारसे ग्रेनेड खुबैदोंमोन, जायनि जाहोनावनो सा 8 रौनियाफोरा जोखोम जायो। बिसोरनि गेजेराव 3 रौनियाफोरा गोब्राब हालोदाव दं आरो बिसोरखौ गोजौ थाखोनि फाहामथाय होनो थाखाय एयारलिफ्टआव खालामनाय जादों होनना मिथि मोनदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों। मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।